बेहाय उन्दुनो हागोन नों गंसेयाव उन्दु आंनिथिं उन्दुगोन बे उन्दु आरो होनबाबो फुरा साफा खालामगासिनो लोगोफोर दिनै नेक्स्ट इयार आलासि फैबा न'निफ्राय सब थाङो रावबो फैयासो एफा आलासिफ्रा न'नि मानसिया फैथों होनना जों सानबाय थायो रावबो फैया दिल्लीयावनो फैनो नागिरा गुड मर्निं लोगोफोर बेडफोरखौ साफा खालामबाय माहाय सिजिल खालामबाय नै बे बेसा सिजिल खालामना दोनबाय बेडखौ दा न'निफ्राय सोरबा आलासि फैबा बिखौ थानो होनो हागोन आरो न'निफ्राय सोरबा आलासि फैबाबो प्रब्लेम गैया आरो थानो होनो हागोन पुरा ओमफ्राय जोंना दिनै एकदम सिम्पोल लान्च जागोन आरो लोगोफोर दिनै जोङो सानदों जोङो सानफ्रोमबो एसेबां बेदर बायदि ओंख्रिजोंनो जाबाय थायो दिनै जोङो गामियारि स्टाइलनि आरो न'आवथ' जोङो बिदि गरमबाथाय जायोना ओंखाम गोजां बेखायनो ओंखामखौ बानायनानै बेनिफ्राय दै होनोसै आरो दैजों सोमना दोनसै एसे सम मैया हरावबो संनानै दोननो हायोमोन बाट बे बारा थान्दा जायो आरो फ्रिजाव दोनबाथाय एकदम बारा गुसु जायो आरो ओंखायनो बे ओंखाम संबाय दा बेहाय दै नर्मेल इदि लोंग्रा दै सोमनानै दोनसै आरो ओंखाम गोजांजों जागोन आरो दिनै आरो जोंहा मोनसे स्पेसियेल बेजों जानो हानाय मोनसे स्पेसियेल आइटेमबो दङ बेखौबो प्रिपेयार खालामदों नै खान्थाल बेगर आसामाव बिराद मोनलायलायाखैनो खान्थाल बेगर जोंनियावबो मोननो थाङा होमबाबो बायनानै लाबोदोंमोन ना दाखालि बेनिनो बेगरफोर दङ दा बेखौनो ओंखारबाय आरो बेखिनिया ओंखारबाय मोजां दा बेखौ जोङो एवनानै बाथोन बानायगोन आरो एवनानै जास्ट रस्ट खालामनानै आरो बिदिनो आलु बाथोनबो बानायगोन लोगोफोर आलु बाथोन ओमफ्राय बिदिनो दाउदैबो रुना दोनबाय दाउदै फ्राय खालामगोन ओमफ्राय जा नैबे टमेट'नि बाथोनबो बानायगोन दिनै सब बाथोन आइटेम सब बाथोन खान्थाल बेगरनि बाथोन देनोसै आरो एबार पुरा देसि स्टाइलाव दिनै बाब्रे बाथोन देगासिनो फ्ल'रा जिरायनानै जि बोलो होनांदों खोमा बोलो नांदोंना नायलाय बोलो नांदों होमबासो टेस्टि जागोन ना खान्थाल नै लोगोफोर आं इथिं मा खालामदों नाय बिदि फान्थावखौबो बिदि रस्ट खालामना लादों आरो बेफोरनो आरो जुगार गामिनि बिदि अरदाब बहा मोनो टाउनाव बिदि सिटियाव दिल्ली बायदि जायगायाव जेखिजाया जुगार खालामनो रोंबानो सब गामिनि आदारफोरखौ बा जोंनि गावनि बर'फोरनि आंगोनि खाजाफोरखौ बा किउजिनफोरखौ जानो मोनो आरो खालि जास्ट आइडियाखौल' माने रोंनांगौ आरो माबायदि खालामबा माबायदि मोनजायो आरो रस्ट खालामनायनि एसे फ्लेभारा फैगोन ना अब्ला गोथाव जायो आरो दा आरो बिथिं आलु एनै रुनाय दंखायो बेखौ बाथोन बानायगोन अलरेडि नैबेहाय दाउदैखौबो एवना दोनखाबाय दिनैनि बेनो आरो सब बाथोन आरो दिनै आलु बाथोन बे नैबे फान्थाव बिलाथिनि बाथोन ओमफ्राय बिथिं हासबेन्डआ देगासिनो ना खान्थाल बेगरनि बाथोन ओमफ्राय बे दाउदै एवनाय बेजों ओंखाम गोजांखौ जागोन आरो दिनै बिदिबाबो मालाबा जानांगौ ना लोगोफोर ओरैनो लोगोफोर आरोबाव फान्थावनि बाथोन बानायगासिनो नालाय खान्थाल बेगरनि बाथोन बेनिफ्राय आलु बाथोन ओमफ्राय दाउदै एवनाय नैबे फान्थाव बिलाथिनि बाथोन नैबे खान्थालनि बाथोन आलु बाथोन नैबे दाउदै एवनाय बइल खालामनानै ओमफ्राय नैबे आसार दा लोगोफोर ओंखामखौ फुनसै नोंनि थोरसिफोरा नामा नैबेहाय आरो मालाबा बिदिबो जानो लुगैयो आरो सानफ्रोमबो एसेबां ओंख्रि जाबाय थानो आवगायावथ' न'आव थाबाथ' बिदि जायोनो मोन आं मालाबा एकदम पुरा ना गोरान एवना लायोमोन आरो आं जि थाव बारा होनानै एवना लायोमोन बिदि जायोमोन आरो गामिनि आरो जोंनि बर'फोरनि आंगो स्टाइलनि आरो सानफ्रोमबो बेसेबां माने मडार्न स्टाइलाव जाबाय थानो ना लोगोफोर जेखिजाया जों उन्दैयावथ' बेफोरनो जादोंमोन दाबो जायो गामिनि मानसिफ्रा देहायाबो एसे मोजां नाङो आरो थान्दा ना बाथोनफ्रा ओरैबाबो पुरा टेस्टि जायो ना दा लोगोफोर जानोसै दे जोङो उखैबाय लोगोफोर जाना लानोसै लोगो मोनसिगोन बिनि प्लेटखौ नाय लोगोफोर उन्दुनानै सिखारबाय दासो ओंखाम जाना लानानै पुरा खान्थाल बेगरदों ओंखाम जाना लानानै जि बुरिया उन्दुनो ओंखारदोंमोन उन्दुनायनिफ्राय दासो सिखारदों उन्दुबाय सानावनो आं जि सिमां नुदों बाब्रे सिमाङावनो आं सोरजोंबा नांलायनायसो नुदों जि नांलायदोंनो एकदम नांलायनो गोनां जादोंमोन आरो सोरजोंबा बिदि साब्रैनि थाखाय बहाबा आं दंहैयो आरो न'आव गैयामोन आरो बेयाव नङा आं न'आव आरो न'आव दंहैयो ओमफ्राय सोरजोंबा नांलायदोंमोन आरो बा जि गोबाव
नांलायनानैनो सिमाङा जोब्बाय आरो सिरि मोनबाय ओरैबायदि आङो सानाव उन्दुबाबो सिमां नुयो हराव उन्दुबाबो सिमां नुयो आं जुदि सिमां नुवाबाथाय आरो आं उन्दुनायानो जायो टाइपनि जोंथ' दिनै न'आव थायामोन जों बहाबा बेरायनो थांनाय खोथामोन दिनै नाथाय सासे लोगोआ बे अफिस दङ आरो दिनैबो अफिस दङ बेनिखाय जों थांनो हायाखिसै आरो नङाबाथ' दा जोङो बेरायनो थांगौमोन आरो बहाबा रड ट्रिप बेरायनो सानफ्रोमबो न'आव थायै थायै बाबायना बिसोरबो आरो जोंबोथ' जेरावबो थांनो मोना आगोलावबाथ' बेबायदि अफिस थायाबाथ' जोङो बहाबा मलाव बहाबा बिदिनो आरो दिल्लीनि जेसेबां मनुमेन्टसफोर दङ इन्डिया गेटआनो जा बा कुतुब मिनार बा लटास टेम्पोलफ्राव थाङोमोन आरो मलफ्राव बायदि मार्केटफ्राव थाङोमोन आरो दाथ' थांनोनो एसे बोरैबा मोनोना इन्डिया गेटआवथ' थांबायानो थायो जोङो इन्डिया गेटआव थांनो मोजां मोनो आरो जायगाया बिराद गुवार ना जिरायनोबो मोजां आरो बेयाव माने एनभारमेन्टआनो इन्डिया आरो थांनानै मोजां नाङो ओरैनो मोनबो गैया होमबाबो थांनानै मोजां नाङो आरो बिदिनो आरो ओरैनो लोगोफोरा मोननायलाय जि थाम्फै अरदों नैबे नैबे मोनसे नैबे मोनसे नैबे मोनसे नैबे आरो आखायाव सब थाम्फै अरनाय गोजा आं माने बे साइडथिं उन्दुयोना बिसिना साइडथिं ओमफ्राय थाम्फै हराव ओंखामा पात्ताखौनो मोना पात्ता मोनो थेवबाबो आरो खुरै उन्दुबाय थायो आरो थाम्फै अरनाय जायगायाव बेयाव थाम्फै एकदम 12 मान्थस थाबायनो थायो खाथियावनो माबा दङ ना लेकबो दङ बेनिफ्राय यमुना रिभारबो दङ खाथियावनो बेयावथ' यमुना रिभारा रिभार नङा आरो बे ड्रेनसो जाबाय एकदम सब वेस्टफोरा बेयावनो गारो मानसिफोरा डास्टबिनबो गारो बेनिफ्राय फुरा लेथ्रा जानानै थायो आरो बेनो बे समाव बेनि मानसिफ्रा सब सिला बिरहोयो ना बेनिखायनो दिनै फुरा सिला बिरहोबाय थादों बेनो नै लोगोफोर जोंना मोनाबिलिनि साहा लोंनो सम जाबाय बिदिनो पपकर्न बिदि बानायबाय पेकेटाव मोनोना रेडिमेड नैबेखौ न'आवनो बानायबाय पपकर्न ओमफ्राय नैबेथिं साहा आरो आंनि माबाखौ हरलाय चिप्स गोबाव जाबायमोन आरो लोगोफोरजोंना चिप्स जायैया आं ओंखायनो दिनै जानो लुगैनानै बे आंकोलनि दखाननिफ्राय गाहायनिफ्राय आरो लाबोहैबाय दानो थांनानै आरो साहा फुदुंनायनि सिगाङाव दखानाव सोरबाबा लाल सिनि नङा दाल मिर्च बिबार होदोंमोन नो इजमनि आं दखानाव थांदोंमोन दा गाहायाव आंकोलनि दखानाव ओमफ्राय सासे सेंग्रा फैदों आरो खमसे खम बियो 23 इयार्सनि जागोन आरो 23-24 जाखागोन बियो 23 इयार्सनियाबो मिथिया आरो 24 इयार्ससो जागोन आरो बियो एसे बिदि माने बारा माने गोजौबो नङा मिडियाम साइजनि आरो सेंग्राया ओमफ्राय फैनानै आरो आंनि उनाव दङ फैनानै दखाननिखौ बिदों आरो आंकोल दाल मिर्च देदो दाल मिर्च ओमफ्राय जों आंजों बिदि नायदों आरो हाबाब दाल मिर्चथ' मा बुस्थु बिदि होननानै जों मिनिदों आरो सानैजों आंकोलाबो होनदों आरो दाल मिर्च तो कुछ होता नहीं ऐसा चीज़ क्या है ओमफ्राय आंबो होनदों तो फिर दालचीनी होगा या तो फिर लाल मिर्च होगा इन दोनों में से एक होना चाहिए दिन बाय दिन ओमफ्राय उनाव सेंग्राया कनफ्युज जानानै आरोबाव बिमाखौ फन हरदों आरो बिमायासो लांनो होदोंनो बिचारा जेबो मिथिया बियो ओमफ्राय बिमाया फन हरनानै खोन्थाबाय आरो बे लाल मिर्चसोनो आरो दाल मिर्च नङा आरो मा दाल मिर्च जाखो दे दालचिनी बा साना दाल बुंजायो आरो फनाव बिजि जानानै फैबाय थानायावनो बावलांबाय दा एडिटिं बारा गैला जोबसिगोन आरो 15 मिनिट्सआव फोजोबनोसै आरो आं दा बेहायनो माबा फिल्म नायगोन ना आं लेपटपावनो नायगोन लेपटपाव नाय दिनै जेखि जाया मोनखाया आरो ग्रेन्डपानि भिडिअ नायगासिनो नोंथांमोनाबो मिथियो दां इलाय ग्रेन्डपा नैबे ग्रेन्डपास किटचेन होननानै दङ ना बिसोरो बानाय बिदि गामिनि गरिब मानसिफोरखौ बा गथ'फोरखौ जाहैयो आरो एसे मोजां चेरिटि बायदि आरो ओमफ्राय गस्लाफोर बा जि नांगौ आरो बेफोरखौ बायना होयो आरो आं नायबाय थायो बे सासे ग्रेन्डपा बिदि खालामो आरो सासे ग्रेन्डमाबो दंना बे सासे जे बुरै बिराद हिउज कुवान्टिटियाव बानायनानै गामिनि खाथि खालानि गरिब जा दङ गथ'फोरखौ बिसोरखौ जाहैयो आरो बेनिफ्राय डनेटबो खालामो मालाबा बे मोजां आरो बे दैसा खालामनांगौ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट खालामदों जोंबो जुदि ग्र' खालामनो हायो आरो थाब ग्र' खालामनो हाबा जोंबो मोनसे पर्सन
डनेट खालामगोन आरो बेबायसा जाय निडि पिपल दङ बर' मानसि बिसोरखौ जोंबो बिदि डनेट खालामनाय स्टार्ट खालामगोन आरो दा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जों एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट ब्लगाव बाय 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 बाय